नोंसोर नार्सारिनि मानसिया सब बदमास नंगौ नंगौ हय बोले गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसिकुवेन्ट बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मिथिखागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानै नुसनबायदोंब्ला सोरबाफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे सोरबा साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा थौदोबा बिदिब्ला मेन टपिकआव थांसै नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिखागोन आरो लोगोफोर दिनैनि टपिकआ जागोन ओरैबायदि माने सासे माने हाबा जाखानाय संसार जाखानाय माने न'खर सलायखानाय माने बे हौवायानो माने बै गुबुन माने दाबसेनि बा गुबुन न'खरसेनि माने न'खराव माने ओरैबायदियाव माने हाबा जाखानाय एबा हाबा जाखानाय ना लोगोफोर बैयाव माने बियो माने मालायनि हिनजावखौ माने नोजोर होबाय थायोमोन जाहैदों लोगोसे दरनारोमोन जाहैदों लोगोसे जिनाहारि खालामनायजों लोगोसे गासै रायजो राजाफोरा माने बे रायजो राजाफोरा सेबनानै मोननानै माने बिसोरखौ दोखो दोखो साजा होनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे ससे क्लिपनि भिडिअखौ नोंथांमोना नायब्ला मिथिगोन थौदो बिदिबा ससे क्लिप हिन्जाव सिखा हमजादो गामियाव नै मिटिं जागासिनो हिन्जाव बेनो हौवाया नैबे सासे नै सानैबो हिन्जावा नै बेनो हौवाया सानैनि हाथाव धुल গৈছিলে এতিয়া চিন্তা পাং গৈছিলে এতিয়া কিয় এতিয়া চিন্তা পাং কিয় গৈছিলে ৰাতি ৰাতি অহা যোৱা কেনেকৈ হাতত ধৰি কেলে টানিছিলে লুগাই কি সুচাৰ থাকিলে আজি কালি বদমাছ বে ৰাইলাইনে এই ক্ষেত্রে কৈছে যে মোক হাতত ধৰি টানিছে বুলি এতিয়া তুমি এজন তিৰোতা সন্ধিয়া কালত কেলে হাতত ধৰি টানিছে না নিজে বিবাহ কৰি মই লৈ যাম বুলি টানিছিলে না কি বুলি টানিছিলে খামানি মাवबा दोनै मानो फैनो दरखारमोन आं मानो टिफिननिफ्राय फैनो दरखारमोन एक नम्बर हारामि मानो स्कुटि नोंनिफ्राय लाना फैदो रायजोआ बदमास इसोर एक नम्बर बदमास মানুহ কেনেকৈ মাৰি মাৰি কিবা কৰিব নালাগে ইমান নাই কুদি ভালকে কুদিটো আছো আৰু কইলে ভালকে কইলে হয় যদি হয় নহয় যদি নহয় সিধা সাদা বুং ই মাইকি কৈ আছে মাইকি হয় বুলি কৈ আছে ই কৈ লোৱা নাই ই ক'ব লাগিব ঐ বুং না दोखो होगोन दानो बुं बदमास ना नोंसोर नार्सारिनि मानसिया सब बदमास नंगौ नंगौ হয় बोले হয় बोले এতিয়া सा আর মোটা আছে কোয়ালি আছে नंगौ ai hồi beli gini oh beda oi manji tuh ke akam na bergerak ya german itu kasih hat dhori tanah iya hoy manji tuh ke gobo tapai german itu kasih bung na buta kan lo ada tak কথা আছে Udah guys भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोफोर नोंथांमोना निश्चय भिडिअखौ नायनानै मिथिखादोंबो जानो हागौ बा सोरनिबा गामिनि बे आंनि साबस्क्राइबारनि सोरबा गामिनि खाथिबो जानो हागौ नोंथांमोना
गामि खाथिनि बादि डिटेलि सब भिडिअखौ नोंथांमोना मिथिखागोन लोगोसे भिडिअनि थ्रुयै फंनैसो बाथ्रा सावरायगोन आरो लोगोफोर भिडिअआ माबे जायगानि आरो बबे जायगानिफ्राय माने ओंखारबोनाय बे भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थानो हागोन लोगोसेयै जोंनि बर'फोरा ओरैबायदि डेन्जार जानो हमलांबाय दे आजिखालिनि दिनाव खना खनला सोरबा माने हाबा जाखानाय न'खरनिनो सोरबा हाबा जाखानाय न'खरनिनो एकदम न'नियानो जाथो एबा माने गुबुनानो जाथो हमनानै ला माने हाबा जाखानाय निजिनि हारिफोरखौनो माने निजिनि माने मानसिखौनो माने ओरैबायदि मालायनि संसार जानायखौ सेफायनो नागिरा आजिखालिनि दिनाव बिराद नुनो मोनबाय आरो नङा होमबा लोगोफोर बे भिडिअनि थ्रुयै बेहा माने हौवा हिन्जाव दंखायो बेयाबो हौवा हिन्जाव दंखायो माने गथ' गथाय दंखायो बिसोरनि थांलाय फैलाय रिलेशनशिपआ माने एसे गोबावनो जादों होनना बुंबाय आरो भिडिअनि थ्रुयै मिथिनाय बायदिब्ला माने आखायाव हमनानै बोदो होनना बुंदों जेनेबा जिनाहारि खालामनानै आखायाव हमना बोदो होनना बुंदों आरो लोगोफोर बेनि रेकर्डखौ नोंथांमोनाथ' मिथिजोबखाबायानो बेयाव माने ओरैबायदि दोखो दोखो सासे आइजोखौ माने बुनानै माने हायाव माने सिखारनो हायै थानायखौ अबस्थाखौ नुनो मोन्दों आरो एसेबां माने हिन्जाव मानसिफोरखौ माने इदि बुलायनानै सिरियास खालामनानै उथिनो हायै खालामोब्ला निजिनि थाखाय बिराद माने हारिनि थाखाय मान सनमान थाङो लोगोसे दायखौ मावा नङा सबबो मावफ्लाङो नङा होमबा लोगोफोर गामि जाखानाय हिसाबै गामि संसार जाखानाय हिसाबै जेनेबा रायजो थाखानाय हिसाबै माने बेफोरखौ माने संबिजिरथाय जेनेबा हमना ला दाय दण्ड थागोन बिनि जुरिमाना थागोन नङा होमबा जुरिमाना मा जायो बेनिफ्राय सबजों माने पान्डुखौ लिरना थाखाजोब नालाय बेफोरनि माने जुरिमानाफोरखौ माने एकदम माने लिरखानाय बायदि खालामनांगौ आरो लोगोफोरना आरो बारे बारे जादोंब्ला माने बिसोरखौ माने एसे नायनानैबो एसे खालामजाबावगोन आरो लोगोफोर माने हमनानै ला मालायनि न'खरखौ धंस' खालामनो थांनायाबोथ' बिराद गिदिर खोथा नङा होमबा लोगोफोर आजिखालिथ' बिराद डेन्जारखा बेखौनो आं बुंनो सानोखि नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै मा बुंनो सानगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर लोगोसे आं दिनै भिडिअखौ एसेयाव फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों